फोथारसिम आगान सुरदों नामा सुनालि कमप्लेटखौ मोननै मोनलाबो आं मोनसेल'सो लाबोदोंमोन आं मोननै होनबाय ओरै दं बानलु संख्रि ओमफ्राय जलफाय जोंना जलफाया जोबथारनोसै आरोना आसार बानायनो खानाय गथ'फ्राबो जाफैबाय थायो ओंखायनो जोबथारनोसै जों दिनै खाना लाबोजोब्बाय इसांल' दंमोन दंफाङावहाय दिनै जों जानोसै सानै फैगौ जों जोंनि टंगिसिम फैबाय टंगिया जोंना बायला जोब्बायहाय नै बायला जोब्बाय जोंना टंगिया जिरायग्राबो गैला गल दं गालदां सानैया एसे खस्थ' मोनो र' लाबो माबार सफैजोब्बाय आइ सुनालि फैद' सेरा जिरायब्रा रायलायनोसै दाउबो हे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ'आव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय मिनिबाय थायो नुबा बुंनो रोङा ओमफ्राय जों दिनै जलफाय जागोन जलफायखौ चेलेन्ज लानोसै जोङो सानै सासेयाव थाइथाम बा थाइब्रै आरो दा लास्टआव नायनोसै थाइथाम हायना थाइब्रै जलफायखौथ' ओरै जानो हाखाया रावबो बांसिनानो अरनानै चेलेन्ज थ' सानै तेल' आरो आं ना तेल' ओमफ्राय सुनियाजों सुनालि ओइ सुनालि ओरै नायदोब्रा एसे जाय जेनगोन बेखौ मा खालामहैयो गावनि गोसो आं जेनेबा तेल' आंखौ मा खालामनो बेखौ गोसो आं खालामनोसै आं ओमफ्राय तेल' जेनेबा आं मा गोसो बेखौ आं खालामनोसै ओमफ्राय नोंखौ सोंनायाव सोंना लाखादो ओमफ्राय दा सानदो थाबनो बोरै होनो दे ओमफ्राय चेलेन्ज नांफैलांसो भाबिलुवा ओमफ्राय जों रेडि जानो बे मस्ति केंगा आरोना जलफाय इसां ओमफ्राय बानलु संख्रि ओमफ्राय बिलाइ दङ जेनेबा बानलु संख्रि लानो ओमफ्राय थाइब्रै ना थाइथाम लागोन सानखा एकता मासे लाजि जांनि लोगोफ्रा आयु थाइबेसे करि लागोन होनदों एकता थाइथाम लागोन ना थाइथाम ओमफ्राय जाखाबाय दा साजाया गाबाव सानना लाखादो सोर मा खालामगोन आं मोसानो होगोन सुनालिखौ मोसानो होगोन ओमफ्राय सुनालि इयो हसाके माबानांगोन खिन्थु मोसानांगौबा मोसानांगोन आं मोसायाखै नों मोसायाबा नों एकदम मोसानांगोन आरो ओमफ्राय नों मा खालामगोन बेखौ दे सानदो थाब मा खालामगोन सान आं मोसाखा दे बानलुखौ थाइनै जाहोगोन आं दे गोसो होनखा बेनो लास्टखा बानलु थाइनै जाहोगोन आं बानलु थाइनै नङाबा मोसानांगोन बिदि आरो मोननै अपसन जेनेबा दे ओमफ्राय सुनालिखौ थाब सुनियाखौ बुंगोन बि नोंबो साननानै मोनबाखौ माथो बानलु आरो जलफाय जानानै माबा मोसानो दे सानैबो मोनसेयानो दे एखे बानलु नङाबा मोसानाय जाबाय दा ओमफ्राय नों आंखौ मा खालामगोन मोसानाय मा खालामनांगौ मोसानांगौ जाखो आं नोंखौ मोनसे खालामगोन नों खालामनांगोन जागोन ओइ सोरजों खामानि मावगासिनो नहय तालैके दौरि আহিব লাগিব ইয়ালৈকে हारसिंनो इनिफ्राय खारनानै बिसिम खारनानै इसिम फैफिननांगोन खालामखानांगोन आरोना खालामनांगोन आंथ' मोजांसो नों बुंखाबाय आरो ओरैसै जों स्टार्ट खालामसै एबार भिडिअखौ नायलांदो एसबो माने एबार सोर थादो सोर था आइ किने जासिनो जों दायो स्टार्ट खालामसै जों फार्स्ट तेल' आरो तेल' बेखौ हाखानो anek ani deh ani tidak senang pasan tang sose lah bah sose tang baji lah lalu kali deh tang baji lah jangan biar pada ini malah kawan mau orang pura singgah hedung malah jengnya undan ini lain hedung ini gami ada mun oh problem na ada oh komplain sebab komplain sebab pikiri जों स्टार्ट खालामसै एबार दे बानलुआ सिफ्लेना ला थैबायलै आंनि जिबनाव थाइथाम माबा जाफेराखै आङो हाथाया आङो एथ' फुदिना बोरैसिनो यार गत की बाय हाथाय खाबायहाय बाबायसो आं माबा जों गैला दे गय दुन्दिया दुन्दियाब्लाबो दं मालाय सुनिया Soalnya apa gitu? Sunalia. Udah mau mayakai. Jenggia sih bering. Mukut kenapa di Kaliro. Raiko. Dan aku dah. Deh kakak
स्टार्ट कर टाइम होनाय गैया आरो माला जाखाङो साफा जाखाङो खा र' मोजां tengah kan ay नायला दे आङो langsungnya bangun जागासिनो direct yang itu oh papa lucu nggak cheers ro kalau kayak itu lebo ah ro telek ro kudune nek kalau kayak pelale pantas sih murung banget ah hati-hati lembek ang hani dong apa itu balik malu pun cakap sih malu kok kan nah sana eh cantik cuma jangan deh malas tuh malu cantik mau kerja bisa macam ni service lah mau gue bantu sales siapa kan lagi ada harus benar kita lipstick lagi kok lipstick service apa siapa takut kau indah le Pagkaban, masan ko banda ba? Hindi, kunay dikit. Sila lagi, sila lagi. Dana satu paano ka muna? Dana sa isa ba? Hotel ba? Karena siya yung oh di bahala ijeng ya kan ya bar siang ijeng ay telara Anto teh oh yeah Ibrahim lipstick lagi sirka. ayo Bukan ada lagi, Bu. Bukan ada bukan jasa. Paano pag nagiyamang chiba? ano sa gitwa rin giga ijang do sabi mo pero na lagi ano sa sana giga ijang man Cái call ko lang sila. ano sa sana giga ijang man Cái call ko lang sila. ako kaya ara din nalari da pero lipstick শেষ Sampai deh. Ito lo karena sih kan bay sim. Itu aja putra masih cuma bay nih karpalo. Ang sana masih punya katu karhene tanah gila. Aram jabai karena karena sih kan tang lepi le. Aja mau masih lagi. Mini rasanya sekarang ya zabun deh. Wah, mau di nama. Oh, bila ke. Songkri malu kalau sangat lah. Tenten deh. Gemen nama. Gumun agak. Deh. Start deh, semua lagi sunya. Aku bakal suka, kau bakal isher. Kamaka. Last tau haya ba ang may di ko option na tayo ko. Ma biji.
एवनाय नाङा दे रावबो गैया बायदि सानहो खालायजानाया मन गोरलै जादों आंनिया जि मोजां दै आं माने बासियाखै थाइनै गोमोन मोनदों आङो ओमफ्राय तेलाव थाइसे गोमोन मोनदों बे थाइनै गोमोना सान्स माने देरहानायनि बरिया जोंना गोथां मा जाखो नुबाय आं नै सिनाया जों माने आं सेलफि भिडिअ लादोंबाबो नुवाखै दै इयो दानि खोन्थाबाय माने बेयावसो नुबाय ओरैबायदि गारखोमादों आसरित सैतान गथ' साला एकदमबारे लास्ट देखायलाय लास्ट हो सेस सुनालियानो सेस गब गबसो लास्टनिखौ लास्ट जामग्लाय जों माने सेस ओइ सब थागोन दा आमार सेरानि सोलियासै बानलु थाइनै डाइरेक्ट जाखानाय दै बासिना होखा नोंसोरनि सानैयाव जायो देखायो होबाय सासेया खुगा सिङाव थानो मोना लास्टनियावनो बिदि जाबाय सेस गैला मालाय गैला बानलु थाइनाया बासिना होखादो दे जाबाय बानलु थाइनाया होखादो गैला नों मा हिसाबाव जागोन नालाय बानलुखौ आयै अन्थबाथाव अनदों दे खनसे नङाबा मोसागोन ना बानलु मोननैखौबो नांगौबा बे जलफिखौ आरो बेजों जाफानांगौबा दे हसाबो दे हरलाय सिनायलाय गोथाव जागोन आंबो मोखां लाखोमानो मोना दै बिदिनो जाबाय था गोथावनो जा माखौ सिफ्लेनासो जाबाय बानलुखौ सिफ्ले नङा जाजोबनांगौ गथा जादो बानलुखौसो गोजा जानो हो बानलु गोजा संख्रिजों लाखोमानो मोना मोखाङा दे नोंहासो जलफायखौ थाब जायाखै मिन्थिखानानै गब 1 2 3 ओं गब आइदे देखायलाय मोखाङा देखायला मोखाङा देखायब्रा गाबबायसो खोमा गारनो गारबानो आरो जाफिननांगौ गारबाथाय थाइसेखौ मन' ओइ गारखोना मन'खौ जाबाय मन' जोब्बाय खोमा मन'दोंसो बियो सिफ्लेना लानानै जा नुपुरे पारे पेट पुरिले माने रातिपुवा किबा जाबि लेकिन जाबि হৈ গ'ল আৰু गाबनां खाबाय दे जाबाय दे एबार तेलाव थां इयाव फै तेलाव यादा प्रिट इनिगा थाकिन होय इनिगा थाके एके दौराय तार पुरा यालैके जा आइ खान इ जुलुकिया खायसे फैदो थामना सिखि मारबाय आंबा दे फैदो इयाव फैदो तेला रेडी हो याद एकेबारे कारफाल तो सुइके नाहिबा লাগিব दे कारफाल एकबार जापिए के नाहिबे रास्ता फले कारफाल एकबार जापिए रावबो गैला न होय आं दहाय नैबे कारफाल जि बुरजा मानसि मन खामानि मावग्रा ए खुन्थाखौ फबदो आरो ना आयो दे 1 2 3 रुखिबो नापाय दे কৈছো
बेस्रानि बानलु नालागे बानलु जानानै बेस्रा संख्रि सोलागासिनो नै हाथायानो थैजोबबाय जाखांनानै एकदम जाखांबाय आं नै थ' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि बे गुसुं मोनसे चेलेन्जनि भिडिअखौ नायनो थाखाय बाय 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 होनदो बाय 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 होनदो बानलु जाग्रा बाय नेक्स्ट भिडिअ लाबोलायगोन मानि सायाव लाबोगोन मिन्थिया ना औ बायलाखौ होदो एसे लास्टनि दे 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 नोंनो होनलाय दे होनलाय प्यार किया तो डरना किया होनदोंमोनलाय बियो सिरि सिरिनो दे होनदो क्या फुटा बाम फाटा मोजां मोनबा गिनाङा आबैमोन आबौमोन फंबाय बिदाफोर एकदम गोसोआव दंना आंनि मोननैसो भिडिअ बुंदोंमोन आं बेखौ निब्बि नुदों एखे निब्बि स्टाइल डायलग होखायो बियो मोखां देखायलाय खनसे प्यार किया तो डरना किया खा फानसन दं आदिबासि फानसन नायबा फैगोनफोर ओमफ्राय मोनसे गावनो बुंदों मोनसे चेलेन्ज बायदि आरो एसे फिल्डआव जेथिया मिटिं जाबाय थागोन मानसि मेरला जागोन ना होमबाथाय बियो जेथिया मिउजिक दामगोन ना ओरैनो फ्रि समाव मिटिं जायै समाव होमबाथाय बियो थांनानै फिल्ड गेजेराव हारसिं खनसे मोसाना फैगोन होनखादों रेडि ना मोसानो रेडि फसा आंतल' पारिबि नाय हारसिं मिटिं जाबाय थागोन नहय होमबा थांनांगोन हारसिं 1 मिनिटसो मोसानांगोन आरो फैनांगोन हत्सा नायनि जुदि हायो नोंसोर ललिपप जागोन आं थाइनै दुखियाखौ मोनसे जायो फ्रियाव मोनजानायानो आरो मा थाइनैबाबो ना ललिपप ना थाइनैखौनो बहाय मोननोब्रा आजिखालि थ' नुसिगोन नायबाय थादो आरो मोनसे भिडिअ आंनि फैगोन दे टाटा